बिसा थामहिनबा बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशननि अफिस थामहिनबा मावख' जायखौ बर'आव मावख' होननानै बुङो थ' बेखौ लुफुंनो बिटिआर सरकारनिफ्राय 1 क्रर रां अनसुंथाइ बेखौ अफार खालामदों बिथां बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथां सारा। थ' खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि साफ्रोमनिसिमबो अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बावहरफिनबावबाय। आइ होप नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आरो आंबो बे समाव मोजाङैनो दं। थ' जायफ्रा चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम भिजिट खालामदों चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै होलांनो थाखाय गुरै खावलायहरबाय। बेफोरबायदि खालामनाया आंखौ एसेब्लाबो थुलुंगाखांहोगोन। स' भिडिअखौ जेसेबांनो हायो एसेबांनो शेयार खालामनानै हो, बिकज बेयो बर' हारिनि जि कालचार बा हारिमुनि बेनि सायाव बे आपडेटखौ लानानै फैदों। स' भिडिअखौ फुल नायजोब, बेनि उनाव कमेन्ट हरनो दाबाव। फैदो जों आपडेटखौ नायनोसै। स' बिथां सारनि खुगानिफ्रायनो जों आबुङै मिथिनानै लानो नाजादिनि। मोनसे माहारिया जौगानो थाखाय गासैबो बिथिङा जौगानांगौ। दा फिल्मा जिहेतु गिदिर मोनसे बिफाव, समाजनि सोदांनाय, समाजनि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ बेवहाय दिन्थिनानै कारेक्सन खालामनायाव जथेस्थ' बिफाव लायो। दा बे बिथिङाव बड' फिल्म इन्डास्ट्रिजों जड़ित थानाय गासैबो सुबुंफोर लोगोसे बिसानो आङो साबायखर बावदों आरो बिटिआर सरकारनिफ्राय फैबाय थानाय समाव जोङो बिथांमोननो जेसेबां हायो मदद खालामगोन। संकट कलाक्षेत्रआव खुंफुंबाय, बेजों लोब्बा लाखिनानै नोंथाङा मा बुङो? जि बिसा बिथांमोननो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावो आरो देग्लाय 6थि बड' फिल्म एवार्डखौ बिथांमोना गुवाहाटीआव खुंफुंदों आरो लोगोसे बलिउडनि सासे एक्टर पद्मिनी कालापुरी बिथांखौ बेवहाय हांख्रायनानै लाबोदों। आङो मिजिंथिदों 1980निफ्राय जागायनानै दासिम बर' फिल्मा जथेस्थ' जौगाबोबाय। गोबां जेंनानि गेजेरजोंबो जाय बिथांमोना बर' फिल्म बरननाय, बेवहाय एक्टिं खालामनाय आरो बिनि जि माखासे जेंना जेंसिनि गेजेरजोंबो स्ट्रागोलखौ खालामबोबाय थादों। आं बिथांमोननो साबायखर बावदों आरो मोनसे माहारिया जौगानो थाखाय गासैबो बिथिङा जौगानांगौ। दा फिल्मा जिहेतु गिदिर मोनसे बिफाव, समाजनि सोदांनाय, समाजनि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ बेवहाय दिन्थिनानै कारेक्सन खालामनायाव जथेस्थ' बिफाव लायो। दा बे बिथिङाव बड' फिल्म इन्डास्ट्रिजों जड़ित थानाय गासैबो सुबुंफोर लोगोसे बिसानो आङो साबायखर बावदों आरो बिटिआर सरकारनिफ्राय फैबाय थानाय समाव जोङो बिथांमोननो जेसेबां हायो मदद खालामगोन। देग्लाय बोसोराव जोङो 1 क्रर रां बिथांमोननि गेस्ट हाउसनि थाखाय सेंसन खालामदोंमोन आरो फैबाय थानाय समाव आङो बिसानि अफिस लुफुंनो थाखाय सरकारनिफ्राय आरोबाव 1 क्रर रां होनाय जागोन। आङो बेखौ दिनैनि हाबाफारियाव फोसावगोन। मोनसे माहारिया जौगानो थाखाय गासैबो बिथिङा जौगानांगौ। दा फिल्मा जिहेतु गिदिर मोनसे बिफाव, समाजनि सोदांनाय, समाजनि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ बेवहाय दिन्थिनानै कारेक्सन खालामनायाव जथेस्थ' बिफाव लायो। दा बे बिथिङाव बड' फिल्म इन्डास्ट्रिजों जड़ित थानाय गासैबो सुबुंफोर लोगोसे बिसानो आङो साबायखर बावदों आरो बिटिआर सरकारनिफ्राय फैबाय थानाय समाव जोङो बिथांमोननो जेसेबां हायो मदद खालामगोन। संकट कलाक्षेत्रआव खुंफुंबाय, बेजों लोब्बा लाखिनानै नोंथाङा मा बुङो? जि बिसा बिथांमोननो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावो आरो देग्लाय 6थि बड' फिल्म एवार्डखौ बिथांमोना गुवाहाटीआव खुंफुंदों आरो लोगोसे बलिउडनि सासे एक्टर पद्मिनी कालापुरी बिथांखौ बेवहाय हांख्रायनानै लाबोदों। आङो मिजिंथिदों 1980निफ्राय जागायनानै दासिम बर' फिल्मा जथेस्थ' जौगाबोबाय। गोबां जेंनानि गेजेरजोंबो जाय बिथांमोना बर' फिल्म बरननाय, बेवहाय एक्टिं खालामनाय आरो बिनि जि माखासे जेंना जेंसिनि गेजेरजोंबो स्ट्रागोलखौ खालामबोबाय थादों। आं बिथांमोननो साबायखर बावदों आरो मोनसे माहारिया जौगानो थाखाय गासैबो बिथिङा जौगानांगौ। दा फिल्मा जिहेतु गिदिर मोनसे बिफाव, समाजनि सोदांनाय, समाजनि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ बेवहाय दिन्थिनानै कारेक्सन खालामनायाव जथेस्थ' बिफाव लायो। दा बे बिथिङाव बड' फिल्म इन्डास्ट्रिजों जड़ित थानाय गासैबो सुबुंफोर लोगोसे बिसानो आङो साबायखर बावदों आरो बिटिआर सरकारनिफ्राय फैबाय थानाय समाव जोङो बिथांमोननो जेसेबां हायो मदद खालामगोन। देग्लाय बोसोराव जोङो 1 क्रर रां बिथांमोननि गेस्ट हाउसनि थाखाय सेंसन खालामदोंमोन आरो फैबाय थानाय समाव आङो बिसानि अफिस लुफुंनो थाखाय सरकारनिफ्राय आरोबाव 1 क्रर रां होनाय जागोन। आङो बेखौ दिनैनि हाबाफारियाव फोसावगोन। मोनसे माहारिया जौगानो थाखाय गासैबो बिथिङा जौगानांगौ। दा फिल्मा जिहेतु गिदिर मोनसे बिफाव, समाजनि सोदांनाय, समाजनि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ बेवहाय दिन्थिनानै कारेक्सन खालामनायाव जथेस्थ' बिफाव लायो। दा बे बिथिङाव बड' फिल्म इन्डास्ट्रिजों जड़ित थानाय गासैबो सुबुंफोर लोगोसे बिसानो आङो साबायखर बावदों आरो बिटिआर सरकारनिफ्राय
फैबाय थानाय समाव जोङो बिथांमोननो जेसेबां हायो मदद खालामगोन। संकट कलाक्षेत्रआव खुंफुंबाय बेजों लोब्बा लाखिनानै नोंथाङा मा बुङो? जि बिसा बिथांमोननो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावो आरो देग्लाय 6थि बड' फिल्म एवार्डखौ बिथांमोना गुवाहाटीआव खुंफुंदों आरो लोगोसे बलिउडनि सासे एक्टर पद्मिनी कालापुरी बिथांखौ बेवहाय हांख्रायनानै लाबोदों। आङो मिजिंथिदों 1980निफ्राय जागायनानै दासिम बर' फिल्मा जथेस्थ' जौगाबोबाय। गोबां जेंनानि गेजेरजोंबो जाय बिथांमोना बर' फिल्म बरननाय बेवहाय एक्टिं खालामनाय आरो बिनि जि माखासे जेंना जेंसिनि गेजेरजोंबो स्ट्रागोलखौ खालामबोबाय थादों। आं बिथांमोननो साबायखर बावदों आरो मोनसे माहारिया जौगानो थाखाय गासैबो बिथिङा जौगानांगौ। दा फिल्मा जिहेथु गिदिर मोनसे बिफाव समाजनि सोदांनाय समाजनि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ बेवहाय दिन्थिनानै कारेक्सन खालामनायाव जथेस्थ' बिफाव लायो। दा बे बिथिङाव बड' फिल्म इन्डास्ट्रिजों जड़ित थानाय गासैबो सुबुंफोर लोगोसे बिसानो आङो साबायखर बावदों आरो बिटिआर सरकारनिफ्राय फैबाय थानाय समाव जोङो बिथांमोननो जेसेबां हायो मदद खालामगोन। देग्लाय बोसोराव जोङो 1 करोड़ रां बिथांमोननि गेस्ट हाउसनि थाखाय सेंसन खालामदोंमोन आरो फैबाय थानाय समाव आङो बिसानि अफिस लुफुंनो थाखाय सरकारनिफ्राय आरोबाव 1 करोड़ रां होनाय जागोन। आङो बेखौ दिनैनि हाबाफारियाव फोसावगोन।